Mana udah gile. Najdura. Serba dong mau gile, serba dong mau gile. Bunga, saya dah potong mah. Kudu. Hasil kan. Asal nih like ini. Kata nih. Thank you. Naik tapi. Hai. Mulla nih. Leader serba berkomen. First time live aja dengan first time live. Sona bidang entertainment ni pray. Mulai. Baba. Like Bisa nangge. Itu kah komen. sase bau sase. Komen gimana deh kau nih bu? Mulla. Ini tak tahu nih ya. Ini ada komen aja nih. Ini usik komen aja nih. Live tuh kan nanggu. Like Like mana? Tapi kenapa? Raw bagian nomor 5 berapa? Ini. Anu supaya bagi yang sini baik, raw benar. Zeng nene nang baik, raw benar lagi. Nampak kan itu? Dah lagu bermain masih pun deh. Oh, serang. Dong ada yang mau zain dong. Nengtah apa bini mulai? Online like Kulumbai. Angni online GM Musahari mabaper video kalam sinema. Oh ngang part 2 kalam deng part 2. Part 2. Menlani nokor songsar nih part 2 mana itu mana? Da menabiliau rilis akan. Menabili Nautaso. Baca hari ini no? Serang sar. Oh, baca hari ini. Kam siang nih light nomor ada sini ya kasih. Lightman. Urusan siang lain anu. Aina ya. Sinegro, baca hari mana ke sini kan? Serang. Mana? Mau tuh. Nana. Berapa itu mana? Tujuan berapa dulu? Sajen baik like खाने में से कौन baik? नोंथांमोननि बबे बबेथिं दैबाना जादों? आरो सोर बबे डिस्ट्रिक्टनि? अन्नानै कमेन्ट बक्सआव लिरबा मोजां जायो। कमेन्ट बक्सआव माबा मोनसे लिरोबा मोजां जायो। नोंथांमोननिथिं दैबानाफोर जादों नामा? जय बरगयारि क्रिएटर शुटिंआव दं नामा? ओं दङमोन जोबथ'बाय। भिडिअ डाबिं खालामदोंमोन अडिअ'। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायना माबायदि मोनो? अन्नानै कमेन्ट हो।
रावबो हरस्राङामोन सोरां हरो नै दा मानसिफोरा थारमाने अनलाइन गैया इउटुबाव अनलाइन गैया खोमा मानसिफोरा अनलाइन फैयाखै ओंखायनो खम धेमाजि डिस्ट्रिक्टनि ना नोंथांमोनाव दैबाना जादों नामा दैबाना धेमाजियाव दैबाना जादों होदो फंबाय komen ada खनसे बुंलांदों मानसिफोरा लाइभआवनो गैया टेन्टाउन ओंखारलायबाय नै नेनानै टेन्टावबाय मोनलाया टेन्टाउन ओंखारलायबाय जोंना मुर्तिक बैसा जाबाय थादों नै मुर्तिक बैसा उन्दुनो ओंखारलायबाय नेनानै लाइभ फैगौबा जों सानसेबो रायज्लायनो मोनाखैना बेबायदि फार्स्ट टाइम लाइभ फैदों जोङो टाइम बे दैबाना सेबाखौनो खबर लानो होननानै फैबाय जोङो केमेरामेना फैदिया जोंनिया kameramen औ फंबाय दा siapa aja rabu माथो फैयाखै माथो रावबो लाइभआनो गैया बिराद रायज्लायनो हामदोंमोन दिनै बोथोरा dapat gila le नोंथांमोना न'खर संसार पार्ट 1खौ नायगोन नायाखैबा नोंथांमोना नायनानै मादै मोनदों मोजां गाज्रि जायखिजाया कमेन्ट हो पार्ट 2 फैगासिनो पार्ट 2आ दा हराव होनो सानदों जोङो एडिटआ एसे दंबावो एडिटआ एसे क्लियार जाबानो दा हराव होगोन मा बुंनो सानदों मानसिफोरखौ नेनो हाला मा जों नेगासिनो नेबाव फैला माथो रावबो मालै न'खराव गावनि dapat gila like नै फिसाला उन्दै मानिक थाब होगोन दसे थानानै जि दान्दिसे उनावनो होगोन जोङो नै एसे दंबावो एडिटआ दाबिंफोरा जाजोब्बाय एडिट एसे दं ओमफ्राय एडिटआ क्लियार जाबानो होगोन मानिक नों बबेनिमोनलाय मनज बसुमतारी दानो होगोन नै एडिटआ एसे दंबावो एडिट क्लियार जायाखै ओमफ्राय मानिक बरबरि बै बरबरिनि ना बुरबुरि मुसलपुर खाथिनि बरबरि न जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो ओइ नै जोंनिया केमेरामेना आं गैयानो गैया बाय फाय दाबो फाय मुदों नो मानसिया थाबैनो फाय थाबैनो fui sar belum lah nengok खुलुमबाय सार थाबैनो फाय stand अख्रां सार stand orang sar लाइदा like na tora tahu मुदा होदोंलाय माथोना केमेरा सिमेन्ट साफोरा खम ना दैबाना आदसा जोंनिया बाक्सा डिस्ट्रिक्टना तामुलपुराव दैबानाखौ गैयाखौनो होनना बुंजायो राजाराम बसुमतारी होदो आदा नायनो लुबैथारबाय होगोन पार्ट 1खौ नायनानै माबायदि मोनदों ओइद साला जोंनिया नै केमेरामेनाबो बेलेगाव सहैबायनो होगोन जोंना नै एडिटआ एसे दंबावो ओमफ्राय एडिटआ कमप्लिट जाबानो होगोन एकदम दाबिं खामि एडिट खालामनानै माबा बायदिसिना खालामनानै शुटिं खालामबाय मेंनायजों दसे जों लाइभआव फैबाय आरो दसे टाइम पास खालामनो होननानै दे मोनलाखौ माबाफोर सोंनो गोसो दं नामा मोनलाखौ सोंजागोन दे सों
खानायखौ सेस खालामना होगोन नोंसोर मेकआप लानो ओरैसो लाना बे मोनला फंबायनि रलखौ नोंथांमोना माबायदि मोनो नायनानै दासो समायदो तेरे नाम तेरी नाम बेबायदिनो गेजेर गेजेर लाइभ फैबाय थागोन नोंथांमोना एकदम जों रेडि जानानै थाबाय सम सम रायज्लायबाय थागोन बिदिनो जों बर' बिदिनो खौरां लालायबाय थायाबा मादि जानो डाबल जिर' इउटुबाव मानसिफोरा जायाखै ममनजो बरगयारि जोंनियाव दैबाना जाया फंबाय दैबाना जाया जोंनियाव एसे जायगाया दैबाना जाया माने खाफाल गोनां होनना सानना लानांगोन आरो दैबानानिफ्राय अखा हाबाबो दैबाना जाया दैबो फाया नासो मोनजायो आरो दुब्लियाव ना मोनजायो हमै ओमफ्राय दैबानाखौ लानानै जों मोनसे दा दसे उनावनो होगोन जों पस्ट मोनसे बे पस्टआव माने रिलिफ फान्डनि जायनाखि लिंक आसाम सरकारनि बे लिंकखौ जों होगोन जाय बिथांमोना थाइसे हायै थाइनै हायै जि हायो बे रिलिफ फान्डनि एकाउन्टआव नोंथांमोना दैबानाजों लोमफब जानाय बिथांमोनखौ माने हेफाजाब होनो थाखाय जि हायो थाइसे हायै थाइनै हायो न' नोंथांमोना बे एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामना होबानो जाबाय दा बे लिंकखौ जोङो मोनसे पस्ट खालामनानै जों बे लिंकखौ बे सिङाव होगोन डिसक्रिपसनाव दा नोंथांमोना बेयाव थांनानै माने जि हायो बेखौ होबानो जाबाय आरो दा रावबो गैला नामा लाइभआव रावबो गैला जांलै दे कमेन्ट लिर मा सोंनो सोंजागोन जि सोङो जि सोंनो गोसो सों आंनि बिखयबो सों मा क्लासाव फरायो हा मा खालामना मोजां मोनो होननानै जायखिजाया सोंजागोन आरो कैमरामैन आज नहीं है ब्लू पानी पानी चिरां जिल्लानि सोरबा दङ नामालाय चिरांनि लाइफआव दङ नामा दङब्ला अननानै कमेन्ट खालामलाय जोंना बिटि एरियायावथ' चिराङाव बिराद जाथारदों दै बानाया केमेरामेना जोंना मा दं जालायखोलै बाक्सा डिस्ट्रिक्ट जानायलाय अरे कैमरामैन क्यों हुआ कैमरामैन come on चिरां डिस्ट्रिक्टनि सोरबाफोर दङ नामा चिरां डिस्ट्रिक्टनि अननानै कमेन्ट होलाय कमेन्ट में दे दो मनास बसुमतारी सोर बेसेबां क्लासाव फरायगासिनो खोन्था ओइदाव फरायदों आं नाइनाव बै बे सेकेन्ड इयाराव फरायो ममन नेट प्रब्लेम दे उनाव फैनो हागोन लाइभ फैबाथाय उनाव रायज्लायसिगोन बाय बाय नङा ममन जायखो सिख्लाफोर सासेबो नायाखै नङाबा आदा दानो होदोलाय होगोन फंबाय होगोन सिन्था खालामनाङा एसे लेट जागोन ना नेटआ मोनाबिलियाव एकदम नेटआ एसे प्रब्लेम होयो जिअ नेटब्लाबो एकदम प्रब्लेम होयो आपल'ड खालामनो एसे खस्थ' जायो मनज बसुमतारी आंबो सेकेन्ड इयारानो होनो माबे जायगानि मनज नोङो मनज बिसिनियाव दोनमारै बर' बिदिनो जादों आंनि एन्सारखौ मानो आंनि एन्सारखौ मा सोंदोंलाय एकदम कमेन्टआ थारमाने आंनि अननाय जे मुसाहारिनो एकदम कमेन्टआ फरायख' हायाखै र' दे आंनि अननाय जोंनि सिमानसाफोर एबार खम जादों मनज खैराबारि न आदसा खैराबारिनि मायाव फरायनो खैराबारि बबे कलेजाव फरायो नोङो फंबाय
बायसायाव थांबाव हरसे थांना ला मामोन दे फंबाय मा सोंदोंमोन नोङो जोङो थारमाने कमेन्टखौ फरायाखै कमेन्टआव फैलाबायसिगोन ना सोंफिनलाय खनसे एक्टिंखौ माबायदि नाङो बिनि एक्टिंखौ मोजां ना गाज्रि जों दोङो पुरा एकदम लाइभआव थाबाय थागोन जों दसे गोबाव दंबावो Manjot. Nah. गरज दे कमेन्ट लाय Komen होदो आरो लाइक होदो आरो शेयार खालामदो लोगोसे बेल आइकनखौ हाथारदो देनानै होदो कहानी हमें अच्छी लगता है दा नोंथांमोना माबायदि भिडिअ नायनो लुबैदों दा जों मोनसे दाथ' नैबे दा बानायबाय थानाय जायनाखि भिडिअ बे मोनसे सिरियेल टाइपनि जाबाय नालाय जोंना बर'फोरा सिरियेल गैया थ' सिरियेल बायदि जों बेखौ सप्तायाव मोनथामसो होगोन नामा न मोनथाम सप्तायाव जोङो खोन्दोथाम खरि होगोन पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 2 थ' नै होनसैयानोखा पार्ट 1खौ दाख्लै होबाय बिदि ओमफ्राय रबिबारनि सिगाङाव जों मोनसे होबावगोन ओमफ्राय कमेडिखौ लुबैफिनदों कमेडियावथ' जोंना नै कमेडि किं एकदम Komen मा कमेगोन 19 मिनिट जालायलांबाय दासिमबो लाइफआनो बिराद खम Kalau suka bilang अन्नानै साब्रै साथामल' नायदों साथाम कमेन्टखौ नायदों नायनाय देलाय कमेन्ट मोनसे लिरफिनलाय मा सोंदोंमोन नोङो आंनि अननाय सिमुसारि कमेन्ट बासिग गयाखै नामाने देलाय नों मा सोंदोंमोन सोंफिनलाय अन्नानै खेबसे सोंफिनलाय जोंना सोरांसेयाव बारलाबासि भिडिअ बारलाबासिनि एक्टिं खालामग्राफोरा जोंनिया थारमाने दङ दा एसे बेस्थ' दं गथ'फोरा बारलाबाथियाव जोंना एसेबां मोजां नङा बारलाबासि खालामग्रा बेलेग ग्रुप दंबावो जोंनिनो बानायगोन बारलाबासिखौ बानायगोन ओइ साइडनिसो बारलाबासि खोथिया फुदों आरो माने गथ'फ्रा एसे गथ' सानैसो जों माने सोनो नागिरदों आरो दा गोदानै माने भिडिअ बानायगोन मोनला बसनि सायाव दाथ' केमसि जोंना मास्टार मोनला बस दंखायो जोंना मोनला बस दंखायो मोनला बसनि एगेन्स्ट पार्टि जों मोनसे लाबोनो नागिरदों केमसि मास्टार आंनि पालिफोर पान्टि माने जागोन पार्टि खम समनि भितराव सानैबो नाम होनांगौमोन सोर नायदों रावबो लाइभ फैथ'लाबो जों लाइभनिफ्राय भिडिअ लानानै हामसिगोन माथो हाय लोगोफोर फैदो रायज्लायनोसै दसे